खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 जानुवारि 2022 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन, बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, बयनिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ, गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों भाबिलांगोन, सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ अदेबानि मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन, जायखि खामानि मावामानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर खुसि मोनगोन, गोसोआ जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, आया बांगोन, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जायखि खामानि मावामानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननोबो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा,
रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। सिगांनि सोरबा लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानियाव जाफुंसार जानो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मोनजायो। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन। गोदान थांखि लानो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आयाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोदान खामानिखौ जागायजेननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। बयनिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन।
गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।